अनजालु मा नोङो दरमाहा मोननो जाथ'वाखै नामा? आंनो फैसा नांगौ जादोंमोनलै। माबा सना 10 दिनसो दंबावो र' दानो मोननो जाथ'वाखै एसे नेबावनाय। मा 10 दिन मानि दंबावो? आंनो दा फैसाखौ नांगौ जाथारदोंमोन ना। आंनिया सासे हारसा लोगो दङ, ओमफ्राय बिनो हाबा जासिगोन, ओमफ्राय आंखौ हाबायाव लिंहरदोंमोन। ओमफ्राय आङो हाबायाव गानलांनो होननानै लेहेंगा अर्डार होनो नागिरदोंमोन 5,000नि। ओमफ्राय आं दा बे 5,000 फैसाखौ अबाव मोननांगौ जाखो देनाय? लोगोनि हाबाया माला? दंबावो आरो 10 दिनसो। होमब्लाय सना नोङो अर्डार होना दोन, 10 दिनसोनि उनावबा मोननो हानाय दे नोङो फैसाखौ। अर्डार होनोसै होमबा आं। हो। थेंक इउ अनजालु सना, थेंक इउ। दे होनबा दा लाखिथ'नोसै। दानो? माने आंखौ ओंखाम उखैदों, ओंखाम जानो थांनि आं। दे सना। मोनलायसिगोनलै आंहा 5,000नि लेहेंगा। Hi, Enya, darling. Sonia, नोङो? आयु नाले पिछनिया, यासो खबरबो होलायाखै, बिदि हरखाबनो फैलायदों। सरप्राइज आरो। बा माथो मानसिया नोङो बांद्रायसो गुफुर जाना दङ। गावगायाबोसो, ओमफ्राय मा नोंना एक्टरनिया मा खौरां अनजालुनिया? दङ बालनि भिखारिरि, फैसा बिबाबो थाबखौनो मोननो नागिरा, फैसाखौनो हरनो नागिरा। हा नोंहालाय माथो बे जाम्बाबाखौनो गोसोथोबाय दङ? गारदोब्रा नोङो जाम्बिलाय। उफाय गैयालै सनिया डार्लिं, एकदम गरसे गरनै मोनजाबाय थायोना थेवब्लाबो। दा धोनि न'खरनि फिसाला साख्रियाला सेंग्राबो फाग्लायावनो मोनाबा माथो खालामबावनो आरो, बेफोर लेल्ला भिखारिफोरजोंनो गरसे गरनै मोनजायो नालाय रायज्लायबाय थायो आरो, माथो खालामबावनो आरो। जोबोर टेनसनलै आंहा सनिया, नोंनि टेनसनखौनोथ' आं खारहोनो फैदों एनिया डार्लिं। मा होनना बुंदों नोङो सनिया? नों आंनि थाखाय साख्रियावला सेंग्रा मोनदों नामा? हा? औ। मा साख्रि मावो सनिया? मा साख्रि मावो? आंनि बयफ्रेन्डजोंनो मावफायो, बिनियाबो गार्लफ्रेन्डआ ब्रेकआप जाबायनो। माने टेट मास्टार आरो ना? औ, नोंनो नाङा होमबा? आयु मानो नाङा जानो बाला? नाम्बारा हरलां दे, दङबा नाम्बारा होलां आंनो। जागोन दे एनिया डार्लिं, आंनियाव नाम्बारा दंखायो, आं दहाय बयफ्रेन्डनिफ्राय बिना लाबोखादों। थेंक इउ दे सनिया डार्लिं, थेंक इउ। आंनि थाखाय नोङो साख्रियावला बयफ्रेन्ड नागिरनायनि थाखाय। थैत मा थेंक इउ होनना बुंलायो लासिं सिंनो। खोनासं नोङो एनिया, नोङो दानो बिनियाव फैसा बिथ'नाङा, मिथिबायना? एसे मोजां रखम दिन्थिफ्ला। आङो मोजां नङा होमबा? मोजां नोंबो, थेवब्लाबो नोङो फैसा बियोना, माने एसेबां थाब फैसा बिनाङा, मिथिबायना? रायज्लायनाय लोगो जुदि नोङो फैसा बिबा नोंखौ गाज्रि सानगोन ना, लभिया सानगोन। सिगाङावनो गोसोथोग्रोना ला, ओमफ्राय बेनि उनाव माने मास मोननै बा मास मोनथामसोनि उनाव बियो आरो। नों जुदि गोसोथोनाय लोगोनो बियो, नोंखौ लभिया सानगोन ना। जागोन दे, होमबा आङो मास मोनथामसो बिया, बे मास मोनथामसो माबानिफ्रायनो लुथिबाय थागोन, अनजालुनिफ्रायनो। औ नों बिदिनो खालाम। ओमफ्राय नोङो मास मोनथामसोनि उनाव अनजालुखौ गारदो, बे लेल्ला भिखारिफोरजोंनो रायज्लायबाय थाङा, मिथिगौ ना? जाम्बाबाफोरजोंनो। जागोन रायज्लाया। आङो ओरैनोबाबो बेखौ ब्रेकआप खालामनो नाजागासिनो। माने आं जुदि साख्रियावला बयफ्रेन्ड मोनबा मालाबानो गारखागौमोन, दा आरो रावखौबो मोनाखैमोन ना। दे जिराय। रायज्लायनो नोंखौ जिरायनो होनोनो बावदों आङो। नों खिन्थु दिनै थांनो मोना दे, हर थानांगोन। जागोन दे, आं नोंनाव दिनै थागोन होननानैनो फैखादों। नंगौ। आइदै माबा दिनै आङो उदैखौ बिराद सानाय मोन्दों, मानोथाय? माथो आं दिनै बानलुबो जायाखै, बानलु बाथोनबो जायाखै। उदैयानो माबा खेब सागासिनो, दाखालिबो सादोंमोन, आरो दिनै साफिनलायबाय। मा जाखोथाय, गेस्टिकफोरसो जाखो ना मासो जाखो? सनाथियागै थु जोंनिया ना हमनो थांनि, माथो अबावबा ना ओंखारसोदोंनो, मानसिफोरा हमनो थांसोदोंनो। थु थांनि जोंनिया। लाइमोन बाजै, आं दिनै ना हमनो थांनो हानाय नङा दे, मानो होनबा आंना माबा दिनै उदै सागासिनो, दहायनिफ्रायनो एसे सागासिनो, माबा खेब सागासिनो। दहायनि बानलु बाथोनखौ जानानै सादों खोना नोंनिया? ओहो बाजै, आं दिनै बानलु बाथोन जायाखै, नोंदि आंनो बानलु बाथोन दोनदोंमोन, आं जायाखैथ'। आं आलु सेफ्लेनायजोंनो जादों। आलु बाथोनाबो आङो थाइसेबो बानलु होआखैमोनथ', पियासल'सो होदोंमोन। नाथाय मानोबा सादों, दाखालिबो सादोंमोन, नाथाय आं नोंसोरनो खिन्थायाखैसोमोन। आयु मानोथ' बिदि साखो उदैयालाय? मुलिबो गैया, मुलि लायनांगौ नामा होमबा आगै? नाङा दे बाजै, सानायनि मुलि जाबाय थाबो माथो मोजां नङानो। बुङो र' मानसिफोरा। दा नोंनिया जुदि बांद्राय सादोंबालाय दा बोरै थानो होमबा आगै?
बाजै उफाय गैलालै आरो बिदिनो थानांसिगोन उन्दुना थाहैनि र'। दे थां होनबा उन्दुनानै थाहै नोङो। आरो उदै साबा माथो दै गुदुं लोंबा एसे मोजां मोनोनो। दै गुदुंखौ लोंना होबानो जाबाय। लोंगोन र'। दै गुदुं दंखायो दे आगै। होमबा नोंनिया उदै सादोंबा आंबो नाखौ हमनो थांला खोनादे। थां बाजै जेबो नङा दे आं थानो हागोन। हागोन आइबो गैया आइयाबो ना हमनो थांदों। हागोन दे आबौ मानो हाया जानोखाय। जेबो नङा दे बाजै हागोन आं थानो। माने ओरै थानो हाद्रायै रखमबो सायाखै देनाय थेवब्लाबो सादों आरो। दे होमबालाय थांसै आङो। नोंनिया जुदि उदैया बांद्राय सायो आंखौ फन खालामबानो जाबाय आङो मबाइलखौ लांफानि र'। आयु नाङाहाय मबाइला अबावबा दैयाव गोग्लैबा मा जागोन देनाय। नोंनो एसेबां अननानै बिबारि बाजिबोना हरदों। दैयावबो गोग्लैजानो गिनांगौ र'। मालायफोरा दख'नायाव खेथाबना लानो हागौ। आं आरो रोंनायानो थाङा लानो। दे बाजै जेबो नङा दे लांनाङा। हागोन दे आं थानो बांद्राय साद्रायाखोना। दे होमबालाय थांसै आं थाब फैगोन दे होमबालाय। ना मोनसोदोंनो। बोथिया ना मोनदोंनो मानसिफोरा बेनिखायनो हमनो थांनो लुबैसोदों आङो। दे होमबालाय थांदो मालायफोरा हमना लांजोबसिगोन। दे होमबा थांसै र'। आइदै उदैया माबा बांद्रायसो साबाय माथो। दै गुदुं लोंबा एसे मोजां मोनोनो दै गुदुंखौनो लोंहैनि र'। दै गुदुंखौ लोंखांनानै उन्दुना थानोसै। माखौबा उदै साबाय थानो मोनखो हामनोनो रोंला दहाय फुंनिफ्रायनो सागासिनो एसे। दा आरो माबा हामनो गारै बांद्रायसो सानो हमबाय माथो। आं जुदि बेफोरबायदि गुफुर जामारनाय मोनबा कत मोजां जागौमोन। मेकआपआ माथो दिनैबो खाराखै आङो सुवाखैना। आरो दाम गोसाथारनो ना मेकआपआबो 10,000 मानि लादों बेनिखायनो खारनो नागिराखै। आंखौ मानसिफोरा मैया फुजायाव जा नायखादोंमोन। आरो नेरसोन आरो फोजोंसार गुमायाबो आंखौ जा नायखादोंमोन मैया। खुगा सिलायदोंमोन। माने बिबारि आब'निख्रुइबो आंखौसो बांद्राय नायदोंमोन मैया मानसिफोरा। माने आंखौ मेकआपआ बिराद समायदों। एबारनिफ्राय आङो अबावबा ओंखारलांबानो बिदि मेकआप लाना थांनांसिगोन। गामिफोराव लाया देनाय लाबाय थाबाबो मोखाङा गाज्रि जागोन। माने आलासि जानोफोर थांबा सकफोराव थांबा हाथायफोराव थांबा लालांगोन आरो। ओइ जाम्बि गथ' मा नोङो दाबो मोखांखौ सुवाखै हा? मोखां गाज्रि जाजानो लुबैदों नामा नोङो हा? सुगोन र' दायो दुगैबा सुगोन। दायो नोङो मैया हरावनो सुनांगौमोन मिथिगौ ना? एसेबां गामिनि मेकआप एसेबां खारा मेकआपखौ बेफोरबायदि लाबाय थायो नामा सोरबा? मोखांखौ सुनांगौ थाब। है र' दसे थाबावनि र'। आंहाबा गावखौनो गाव ओरैबायदि समायना नुखादों माने आङो मेकआपखौ सुनोनो एकदम बाथारदों। बिदिनो गुफुरै थाबाय थानो लुबैदों आङो। सु थाबैनो सु मिथिगौ ना मोखाङा गाज्रि जागोन। दासो नोङो बेफोरबायदि बुंदों र' ओमफ्राय उनाव मोखाङा गाज्रि जाबासो मोनथिगोन। सालमाय ब्रेव बेरजाबा नारें खमलानि बिगुर बायदि जाबासो मोनथिगोन नोङो। जाया माथो एसेबां थाबबो। आं लायालै आब' लाथ'ला अबावबा थांबाफोरल'सो लागोन। दे मेकआपआ सुहै दुगैनोबा दुगै ओमफ्राय ओमफ्राय आदार हैथां। ओमफ्राय नानिखौबो दोनदालहै आङो ओंखाम संनोसै। जागोन सुहैनोसै र'। दुगैनायनि सिगां नेरसोनखौनो खेबसे भिडिअ कल खालामनि र' रायज्लायनि एसे। आंनि गुफुर महरखौ खेबसे नायबावथों नेरसोना। अबाव दोनखो मबाइलखौ? मबाइलालाय माथो आब'नि रुमावसो दङ। नोंनि मेकआपखौ मा दाबो सुवाखै नामा? माथो मोखाङा गुफुरैनो दङ दाबो। सुहैनि र' दुगैयाखैना बेनिखायनो सुथ'वाखै। दे साबोनजों मोजाङै सुबानो जाबाय नङाबा मोखाङा एसे गाज्रि जानो हानाय। मेकआपआ मार खारहा बुस्थु ना। आब'आबो आंखौ बेसेबा गिगासिनो सुनो खिन्थागासिनो मैयानो सुनांगौमोन आं आरो मैया सुवासै। अह दे होमबा आङो दुगैहैनोसै र'। दे होमबालाय थां। दे दायो सम मोनबा फन हर दे। जागोन दे समखौथ' मोनखागोन र'। दुगैखांनानै तुनथानो आदार होनोसै ओमफ्राय नानिखौ दोनदालहैनोसै ओमफ्राय आरो ओंखाम जानोसै ओमफ्राय थोरसिफोरखौ सुनोसै बेनि उनाव खालामगोन दे। दे जागोन दे। दिनैबा हले आङो मोस्रोमखौ प्रप'ज खालामथारगोन। आं खालामगोन होनदोंना दिनै खालामथारगोन। मोस्रोमाबा दा एक्सेप्ट खालामगोन ना खालामा? जिखिजाया आङो आंनि गोसोनि बाथ्राखौ बुंगोन आरो। मोस्रोम आं नोंखौ जोबोद मोजां मोनग्रा जालांबाय। बेनिखायनो आं नोंखौ दिनै प्रप'ज खालामनो सानदों। आं खालामथारगोन नोंखौ दिनै प्रप'ज। आबा ओंखाम जाफैदो ओंखाम मोनबाय। दानो आयै आं दानो जानो गोसो गैथ'वामोन। जाफै आबा दुरबल जागोन मानसियानो माबा ओंखामखौनो जानो नागिरथारा। फै खुरबाय आं। दावदै दङ दे आबा फै।
ओंखामखौनो उखैयाखैमोन आङो र' होमबालाय इसे जायैनि दावदै दङबालाय